Supreme Court case khai saklar mon moi bishel so khan moi saklar no so na hamba ya pharo bagra long le bagra long le tibra matha long le tibra matha long le 10 বছর মই bishel so khai ja tomna saklar no ma umbo no so hamba ya pharo 10 বছর মই bishel so khai ja tomna khane ma umbo ne bisi Supreme Court saklar mon so na hamba ya pharo the promoter station on people committee by Wajizak जों सिनि अम्पि बाजाराव जों खातुं माने रेली आइकेबा जों बुबाग्रा हामबायरो सिं हिंलाय माने बुबाग्रा न हामबायरो हिंलाय मा जागाव फाइसो फाइजा देश नं अम्पि नगरनि सिनि खाजुकसा एमडीसी बरगोनां सारगोमा कलय बे बहानि फाइसो फाइजा सिनि अम्पि न नायकलय दंनाय देब्लामो थानो बरगोनां संजय सार प्रेसिडेंट बे बहानि सिनि रैरग न नायकलय दंनाय फाइसो फाइजा सिनि मैडम कलिजा बेबाने सिनियर लिडार जतनो फाइसो फाइजा यूथ जत सब फाइजा जों खातुं माने रेली नि बिसिं तै निरो बिसिं ता अमन कायसा मेसेज हरनानै मुसुगो जों खातुं रेली खायमा बाय बाक्सा बर जों रेली खायमा नुगै खातुं याबो दं हायसि हारि बिसि इलेक्शन दं खांखे सिनि अम्पि ब्लॉग 22 ता पंचायत दङ आगे के बैसाबो 22 ता नि बिसिंगो वानसा बसि कायसा बिसि दङ अरले जों जेके पायहां नायनि बागे के बैसालाय माने खोनाहायसि फियाबा जों अर जागाव जों नुखा अम्पिवो वानसा बसि दंमा जागा बहायनो जत आलका पार्टी नि यागाय फायबै ताति प्रमोटर फायबै जों 22 ता पंचायत जों 22 ता 22 जों कप्लाय खायसिने अमो जों दिनि रेली नि जों खुनुय रखा हायसि बे अमो कायसा आं मेसेज सुनानि मुचुंगो बुबाग्रानो सुप्रीम कोर्ट बिसि इलेक्शन नि बागे केस खायहिनै अमर दातालसि अमर मंसाइया हायनो बर नथक अखाहिनै गोबां मिडिया बुबाग्रानो जों कुरजाक माने नुखायसि बाक्सा बुसु जेन जिहिनि तंनाय र बहायनो कुरखा फियाबा स्राय बुबाग्रा बाहायका सामं तां तं ब बुसुक बने सासं खस खाय ब सुप्रीम कोर्ट ब फाइट खायबै दिनि उसुक जाति आगरो तै फैका ति प्रासा कुसुं खरकसा मेम्बार चेयारमैन खाके बनि बाटा तंगु ओ बनि बेतन बट 10 বছর हायबा बुसुक कसाखाना बुसुक स्टेट गवर्नमेंट थुं तंखाना ए अमनि जवाब बुबाग्रा सामानि बागै सुप्रीम कोर्ट न सामानि बागै ता बाद दतानो ति प्रासानि हामखानि बागै बुबाग्रा फाइट खायबै सुप्रीम कोर्ट ताबो जेकेपानो मा खायसिनै हिनै जों अर्डार रजाखा बनि बागै जों सुप्रीम कोर्ट न जों हामबाय साथे सिनि महाराजा सिमेनो सिनि ति प्रासानो म थांमानाय ब अमाय सामखाय तंमाने बागै बुबाग्रानो जों हामबाया फारै सिनि तेज नं अम्पि नगरनि जत खातुङै जों दिनै रेली खायखा उ रेली खालिमानि सक्सेस सिनि अर जागा गोबां माने yang नुगै माने लास्ट जरा बरक जाग्लाया अमायका जों दिनै रेली खायखा हामबाय